सानसेखालि सासे पास्टर आरो पास्टरजों लोगोसे माखासे सेंग्राफोरा हाजो फारसे दावगालांबाय थादोंमोन। पास्टरजों लोगोसे जाय सेंग्राफोरा हान्थिलांफादोंमन एबा दावबायलांदोंमोन, बिसोर सेंग्राफोरा गोबां थिउरिया रागा गोनां सेंग्राफोरमोन। बिसोर बयबो गोजान लामा हान्थिनायनि उनावहाय पास्टरा गोबां मेंनायसै, मानोना पास्टरा बोराय मानसिमोन। पास्टरा बयबो सेंग्राफोरखौ थाथ'नो थाखाय थिनबाय, दसे थाथ'दो सेंग्राफोर होननानै, मानोना आं गोबां मेंबाय। दा बेयावहाय नैबे दंफां सायायावनो दंफांनि सिङावहायनो जोङो दान्दिसे सम जिरायनोसै होननानै बयबो सेंग्राफोरखौ पास्टरा बुंनायसै आरो सेंग्राफोरा लोगो लोगोनो पास्टरजों लोगोसे थाथ'नायसै। पास्टरा गावनि मनाखौ बख'बाय आरो मनानि सिङावहाय नायबाय गावनि गोनांथि जानाय, मानोना बै समावहाय बियो दै गांदोंमोन। नाथाय दुखुनांथावना बाथ्रा जाबाय, पास्टरा दैखौनो लानो थाखाय बावबाय। केबल बथल गोनजाल'सो दङमोन आरो बेजों लोगोसे गोबां जाग्रा बेसादफोर दङ, थालिरफोर दङ, बिस्कुटफोर दङ, चकलेटफोर दङ। नाथाय जिखौ गोनांथि जादोंमोन बेनो गैया जानानै दङ। जेरावहाय बियो दै गांदोंमोन आरो दै गांनाय समाव केबल बथलखौल'सो नुनो मोनबाय। पास्टरा मोनथिनो मोनबाय जे गावआ दैखौ लाबोनो थाखाय बावबाय, केबल बथलखौल'सो लानानै फैबाय। दा बेयावहाय बियो सेंग्राफोरनि मोखांफोरखौ नायहरबाय आरो नायहरनानै सेंग्राफोरखौ बुंबाय, नोंसोरनि गेजेरनिफ्राय सोरबा सासे सेंग्राफ्रा अन्नानै आंनो दै लानानै फैदो, नैबे बथलखौ लांदो आरो दै लानानै फैदो होननानै सासे सेंग्राखौ बुंनायसै पास्टरा। पास्टरनि रावखौ खोनानानै सेंग्राफोरनि गेजेरनिफ्राय सासे गोसो गुदुं सेंग्राया गसंबाय आरो बुंबाय, सार, बथलखौ आंनो हर, आं लानानै फैगोन होननानै। आरो बियो दै लायनो थाखाय हाग्रा फारसे ओंखारलांबाय। बयखौबो बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै खुलुमहरदों। आसा खालामदों साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै। दिनै नोंथांमोननो लागै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों, जि भिडिअखौ नोंथांमोना कमप्लिट जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायोब्ला गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन। नोंथांमोननो जि सल'फोरखौ बुंगासिनो दङ, बे सल'नि गेजेरजोंनो आङो नोंथांमोननो मोनसे मरेलखौ दिन्थिहैनो हास्थायदों। अनजाग्रा प्रियफोर, गासै सल'खौ मोन्थिनो थाखाय दै लायनायनि उनाव सेंग्राया मा जाहैखो, दैखौ लाबोनो हादोंना हायाखै, बेफोर गासैखौ नायनो थाखाय भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थागोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइकआ आंनो लागै गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला गुबुनाबो बे बाथ्राफोरखौ मोन्थिनांगौ होननानै शेयार खालामनानै होगोन। दे दानाबा फैफिनदो सल' फारसे आरो बुंनांगौ बाथ्रा फारसे। जाय सेंग्राया दै लायनो थाखाय ओंखारलांबाय पास्टरनि बाथ्राखौ लानानै, बियो नायगिदिंहैबाय। गोबां नायनायनि उनावहाय बेबायदि मोजां दै एबा बोहैबाय थानाय दै, निजोरा दै, भुमुकनि दै बियो मोननो हायाखिसै। जिहेतु खाथियाव दैखौ सेंग्राया मोननो हायाखिसै, बेयावहाय बियो इसेबाव आरोबाव गोजान फारसे दावगालांबाय आरो दावगालांनायनि उनाव बियो नुनो मोनबाय जे मोनसे निजोरा दै हा सिंनिफ्राय बोहैगासिनो दङ आरो बै बोहैबाय थानाय दै फारसे आवगायलांबाय आरो बेनि उनावहाय बै दैखौबो मासे मैया लोंबाय थादोंमोन। आरो जेब्ला मैया बे सेंग्राखौ नुबाय, अब्लाना मैया खारबाय, बे दै फारसे खारबाय। मैया जिहेतु दै लोंबाय थादोंमोन, हरखाबै सेंग्राखौ नुबाय आरो हरखाबै सेंग्राखौ नुनायखाय संखिनानै मैया दै फारसे खारलांबाय आरो दैजों खारनायखाय गासै दैया गुबुंले जाबाय। आरो गुबुंले जानायखाय सेंग्राया नुनो मोनबाय जे दैया गोबां गुबुंले जाबाय आरो बे गुबुंले दैखौ आङो आंनि पास्टरनो लांनो हानाय नङा होननानै, मानोना बियो गुबुंले जाबाय, गाज्रि जाबाय, बे गाज्रिखौ आङो पास्टरनो बोरै हैनो होननानै बियो गिदिंबोफिनबाय आरो पास्टरनो खोन्थाफैबाय, सार, आङो नोंथांनो लागै दै लाबोनो हायाखिसै। साखाथियाव नायबाय, बेयावहाय गैया। एसे गोजान जायगायाव थांबाय आरो गोजान जायगायाव मोनसे दै मोनहैदोंमोन, निजोरा दै मोनदोंमोन आरो बावहाय मासे मैया दै लोंबाय थादोंमोन। आरो आंखौ नुनानै संखिनानै मैया दैजों लोगोसे खारफाबाय आरो गासै दैया गुबुंले जाबाय। आं बे दैखौ लाबोनो होननानै सानाखिसै, मानोना गुबुंले जानाय दैखौ लोंहोयोब्ला नोङो गाज्रि बेराम जागोन होननानै बै सेंग्राया बेनो मोजाङै फोरमायबाय। आरो बेनि उनावहाय पास्टरा बे गासै बाथ्राफोरखौ खोनानानै मिनिबाय। पास्टरा सेंग्राखौ बुंफिननायसै, नों आरोबाव थांफिनदो। नों जि जायगायाव सहैदोंमोन, जि जायगायावहाय मैया दैखौ लोंदोंमोन आरो गुबुंले खालामदोंमोन दैखौ, बै जायगायाव थांफिन। नोङो बै जायगानिफ्राय जेरैब्लाबो गोग्गो दैखौ नों लानानै फैदो होननानै पास्टरा आरोबाव बुंफिनबावनायसै। बेनि उनावहाय सेंग्राया आरोबाव थांफिनबावबाय। नाथाय बिनि सिगाङावनो पास्टरा बुंफिनबावदों जे एबारनि खनसेयाव नों दैखौ लाबोआब्ला फैफिननो नाङा होननानै पास्टरा सेंग्राखौ गोरायैनो बुंथिहरदों। दा बेयावहाय सेंग्राया आरोबाव थांबाय, थांनानै नुहैबाय एबाराव दैया गोग्गो गोजों जानानै दङ। गासै गुबुंलेफोरा गैलिया, गुबुंलेफोरा गोजान जाजोब्बाय, निजोम जाजोब्बाय, थाजिम जाना थाबाय, दैया गोग्गो जाजोब्बाय। बेनि उनाव
बे सेंग्राया बै दैखौ बथलाव पास्टरनो लागै सोनानै लानानै फैबाय आरो बेनि उनाव पास्टराबो बे दैखौ लोंनानैनो थाजिम मोननायसै, गांगानायसै। बै समाव पास्टरा थिउरिया रागा गोनां सेंग्राफोरखौ जयै बुजायनायसै, परामर्श होनायसै। बे परामर्शआ बेनो, अनजाग्रा सेंग्राफोर, नोंसोर आंनि बाथ्राखौ खोनासं। जि दैयावहाय मैया गारलायनानै गासै दैखौ गुबुंले खालामदोंमोन आरो बै गुबुंले खालामनाय समावहाय जोङो दैखौ लोंनो हानाय नङामोन, आंबो दैखौ लोंनो हानाय नङामोन आरो जि सेंग्राया दैखौ लानानै फैदों बे दैया लोंजानाय जानाय नङामोन। नाथाय जेब्ला थांफिनबाय, दैया जेब्ला निजोम थाबाय आरो गुबुंलेफोरा जेब्ला बोहैलांजोब्बाय, बे दैया लोंजानाय जाबाय। प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौ ना बियो मानो जाखो? जेब्ला गुबुंले खालामदों, गुबुंले खालामनाय लोगो लोगोनो दान्दिसे समनि उनाव, थाजिम थानायनि उनाव बे दैया साफा जाफिनदों। थिग बेबायदिनो जोंनि जिउआव जेब्ला रागा जायो, जोंनि जिउआव जेब्ला जोङो रागा जोङो, सोरबा रागा जोङोब्ला, सोरनिबा रागा जोंनायाव रागा जोंफानांगौ दरखार गैया। जोङो थाजिम थानानै होनांगौ, सिरि थानानै होनांगौ। अब्लानो गासैबो रागाफोरा गुरै जालांफिनो, नर्मेलाव फैफिनो होननानै पास्टरा बयबो सेंग्राफोरखौ फोरोंनायसै। जेरैहाय गुबुंले दैखौ लोंजाया, थिग बेबायदिनो रागा जोंनाय मानसिजोंबो खामानियाव जानाय नङा, एबा रागा जोंबाय थानाय मानसिजों रायज्लायोब्लाबो बै मानसिया जेबो बाथ्राखौनो बुजिनाय नङा। दा बेयावखाय सेंग्राफोर, नोंसोरबो जि रागाखौ जोङो, बे रागाखौ जेसे हायो दबथायनांगौ, जेसे हायो रागाखौ गावनिफ्राय फोजोबनांगौ होननानै पास्टरा बैसोर सेंग्राफोरखौ मोजाङै परामर्श होनायसै। मानोना रागा जोङोब्ला रागाया मानसिखौ नस्थ' खालामो, फोजोबस्राङो। जेरैहाय गुबुंले दैया लोंजायाखै, बाहायजायाखै, थिग बेबायदिनो रागा थायोब्ला मानसिफोरजों गाज्रि मोनजायो। आरो लोगोसेयैनो जोंनि बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्ट'आबो बे बिसयाव गोबां बाथ्राफोरखौ बुंनानै दोनदों। जेरैहाय पास्टरा बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ सेंग्राफोरनो होनायनि गेजेरजों सेंग्राफोरखौ फोसाबदोंमोन आरो बिनि उनावहाय बिसोरो फैफिनदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना बे सल'नि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंदों होननानै फोथायदों। दा बेयावखायनो इसोरनि बोसोन इफिसुस 4:4-26 आरो 27 सिरिया ओरैहाय बुंदों, नोंसोरो राग जोंब्ला रागजों गाव गावखौ पापआव दा खोख्लै आरो रागा सानसे मानि दा थांथों, सैताननो खाबु दाहो। आरोबाव गितफोरनि 37 नम्बरनि 8 सिरिया ओरैहाय बुंदों, राग जोंनायखौ नागारनानै बोराबनायखौ गारदो आरो दा खुद्रि, मानोना खुद्रिनायनिफ्राय गाज्रिया ओंखारो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बाइबेलनि सिङावहाय रागाखौ लानानै गोबां बाइबेल सिरिफोरा जोंखौ मोजाङै परामर्श होनानै दोनदों। गासैखौबो होयोब्ला गोबां समफोर थांगोन। जि मोननै बाइबेल सिरिखौ नोंथांमोना दिन्थिनानै होबाय, नोंथांमोना बेनि गेजेरजों गोबां आशीर्बाद मोनदों होननानै आं फोथायदों। अनजाग्रा प्रियफोर, आरो लोगोसेयैनो जि सल'खौ आं बुंदोंमोन, नोंथांमोना बे सल'खौबो मोजाङै देहेन खालामगोन। प्रियफोर, थारैनो गुबुंले दैया जेरैहाय लोंजाया, खामानियाव बाहायजाया, नाथाय बे एखे गुबुंले दैखौनो दान्दिसे सम थाजिम थाहोनानै, गोहोनानै जोङो बे दैखौनो लोंजायो, मानोना बियो गोजों जाफिनो। अनजाग्रा प्रियफोर, मानसि हिसाबै जोंनियाव रागाया दङ। दा रागाया दङब्ला जोङो गुबुनखौ रागा जोंनो हास्थायनो हागौ, माबा मोनसे खालामनो हागौ। नाथाय बेबायदि सिटुएसनाव गावखौ काम डाउन, दद्र, गावखौहाय निजोम खालामना लानायानो जोंनि खामानि। जेब्ला गावखौ निजोम खालामगोन, दान्दिसे समनि थाखाय निजोम थागोन, अब्लाना गावनो गाव रागाया लासै खमायगोन। आरो इसोरनि बोसोना बुंदों, नोंथांमोना रागा जोङोब्लाबो सानसे मानि नोंनि रागाया दा थांथों होननानै। दा बेनि ओंथिया जिथु गुबुंले जानाय। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो मानसि हिसाबै माब्लाबा जोंनियाव रागाया फैनो हागौ, नाथाय बे रागाखौ जोङो दबथायनो रोंनो नांगोन। जोङो निजोम थानो नांगोन रागानि समावहाय, आरो बे निजोम थायोब्ला रागाया गावनो खमायलांगोन। अनजाग्रा प्रियफोर, रागाया जोंजों लोगोसे थानानै जोंखौ जेन पापआव दालांथों, सैताना खाबु दा मोनथों, आरो बिनिफ्रायनो, रागानिफ्रायनो पापआ उजियो होननानैबो बुंदों। खुद्रिनायनिफ्रायनो पापआ उजियो, गाज्रिया फैयो होननानै। दा बेयावहाय जों बेफोरखौ सान्स होलिया। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों, बै सल'खौ खोनासंनायनि गेजेरजों, इसोरनि बोसोननि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंदों होननानै फोथायदों। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।